आं दुखुजों बुंफबनाय बिनि सिं बायनायखौ लानानै बियो दिनै गथ' सानैखौ खामानि मावनानै हांमा सुराब मावनानै बियो गथ' सानैखौ खामानि मावनानै फेदेरबोबाय। दे आं दा नोङो गोबां नोंनि दुखुनि जिउ जारिमिना फिसा हिन्जाव सानैखौ दिनै बिसोरो न'खरनि माखासे मुवाफोरखौ फाननानै गाइखेर दौयै दौयै नोंसोरखौ फेदेरदों। नोंसोर नानिमोन खोनाबायना? बिमाया दि नोंसोरखौ बेसेबां खस्थ' खालामनानै फिसाखौ अननायजों फेदेरदों। नोंसोरनि मैखुनावबो दुखु मोनखांदों। नोंसोरनि आइया दि नोंसोरखौ बेसेबां खस्थ' खालामनानै आरो नोमफाया बेसेबां खस्थ' खालामनानै न'खरनि मुवाफोरखौबो फाननानै गाइखेर बायै गाइखेर दौयै दौयै नोंसोरखौ फेदेरनानै बे समसिम लाबोबाय। दा बेनिफ्राय आरो बे जेब्ला एसे देरहाङो बे देरहांनाय समावबो आङो मालाबा नुनो मोन्दों बे फिसाफोरखौ लानानै सानैखौबो मालाबा सासेखौ लानानै बेबायदिनो बै दरखं आखाइयाव हमनानै बोबायनानै बिबायना जानायफोर बिदिबो खालामदोंमोन नामा? खालामदों। आंथ' बिदिबो नुबोदों नोंसोरखौ फिसाफोरखौ। बे गथ'फ्रा अन्थाव बाथाव रांख्रब रुंख्रब ना बिसोरो जानाय गैयैयाव गाननायफ्राबो बेबायदि नङा। बे समाव जेरा फेरा गाननाय गोसोम गोफा गाननाय जेरै बेबायदि लानानै फिसा हिन्जाव सानैखौ लानानै गोबां थांखि लानानै नोङो बिबायना जादोंमोन नामा? बै समाव खामानि मावनो हायै समाव बिबायना जादोंमोन। दायो रिट्रिकआव जिराय आं गोख्रों जानो हाबाय। आंनि मालिकआबो एसे एनै बिदिनो खामानि मावबाय। आरो बेजों लोगोसे दा नों बे फिसा हिन्जाव सानैखौ नों बेबायदि गेदेर थांखि लानानै खामला मुजरा मुगैजानाय मुजुजानाय नेवसिजानाय गासैखौबो नेवसिगारनानै दिनै इसोरनि गेदेर अननाया नोंनाव थानायखायसो दिनै बे गथ'फोरखौ बिसिम लाबोनो हादों। दा बेनिफ्राय नोंनि गोसोआव मा थांखि दं बेखौ बुंनो हागोन ना? बे फिसाफोरखौ नों मा जाजानो लुबैयो? आङो बे गथ' सानैखौ बिसोरनि जिउआव आङो सासे सिस्टाराव हरगोन सानदों आरो सासेखौ न'आव जोंखौ नायनो थाखाय आङो लाखिनो साननाय बिदि आंनि गोसोआव साननाय दोङो। जोंखौ भबिसत सोर नायगोन। धोरोमनि खामानि मावग्रा जाजानो लुबैयो? आं सासे जाजानो लुगैयो। सासे आंखौ जोंखौ नायजानो लुगैयो आङो। थाजानो लुबैयो नोंखौ नायनो थाखाय। आदसा बेनिखाय सासेखौ सिस्टार जाजानो लुबैयो आरो सासेखौ न'आव बेबायदि लाखिनो लुगैयो। नोंजों लोगोसे थाफानो नोंखौ नायनो बेबो थिग। दा बेजों लोगोसे बिनि थांखियाबो दा उनाव बिसोरनाव सोंगोन आं। दा आं बिफानाव सोंनो लुबैदों नोङो दिनै बबे समनिफ्राय नोङो दिनै गावनि जिउआव खस्थ' सैनानै नोङो खामला मुजरा मावनानै ना माबा मोनसे खामानि मावनानै नोङो न'खरखौ सालायबोदोंमोन? नोंनि न'आ बेनोमोन ना बबेबा जायगायावमोन एसे बुंनो हागोन ना? मानगोनां उदालगुरिनिफ्राय सफैनो हानाय बिथां ब्रादार दैमालु। आंनि न'आ बेयाव नङा। आंनि न'आ जाबाय ओजों डेमाकुसियावसोमोन। डेमाकुसिनिफ्राय फैनानै आं सानसे समाव बे नेवनाय दैसा जिथियानोखि दैबाना बे दैबानाखौ आं हिन्जाव बिसिखौ बारहोग्रोनानै आं उनाव बारफिनलांबाय। बारफिनलांनानै आं आरो साइकेलखौ लानानै बारफिनना फैबावबाय। फैनानै बिथां जा बिसिखौ बिमानि न'आव लाबोना दोनफैदोंमोन आङो। दोनफैनानै ओमफ्राय खोनाबाय मा नैबे जामफ्राबारियाव रिट्रिक जदों बिथां दैमालुआ, बिनि रिट्रिकआव लांबा हामगौमोन नामा होननानै बुंनायखाय आं बेयाव दोनफैबाय आरो बिथां आदा ब्रादार दैमालुनि रिट्रिकआवहाय। ओमफ्राय दोननानै आं बेखौ गारलांबाय बेयाव। ओमफ्राय बेयाव जिरायबाय थाबाय रिट्रिकआव। बेनिफ्राय आरो एसे हामनाय मोननायखाय आरो आं लुगैबावबाय मा ब्रादारनि बे दैमालुखौ जनो मोनबोला आरो हामबावगौमोन नामा होननानै आं बेखौ सानदोंमोन आरो। साननायनि गेजेरजों आं मोनफिननो हाबाय बिथां ब्रादार दैमालुनि रिट्रिकखौ। मोननायाव आरोबाव बिसानो आरो हामनाय मोनबावनायलाय आं आरो लांबावबाय बेखौ ओजों माबायाव माइलिपारा ना मा होनोमोन बेयाव जानायाव। ओमफ्राय बे जिथियानोखि साबखाथि बेयावहाय बे गिर्जा न'आव बेमारजों माने हैज्य खालामनो हायैयाव गाबबाय बायदोंमोन। ओमफ्राय आङो गिर्जा न' सिङाव थांनानै फादारफोरजों गोसो गोथारै आं फाब सिखार लानानै बेनि बेमारखौ बाहाय हामनाय मोनबाय आरो। हामनायजों लोगोसे ओमफ्राय आंनि गोसोआबो गावबाय। गावनानै आं
केथलिकनि साउनावनो हाबना थानोसै होननानै आंनि गोसोआ सानबाय आरो बिदि ओमफ्रायलाय आं मा बुंबावनो दा नै नंगौबो जा बिसिया गोबां खस्थ'नि गेजेरजों गथ'फोरखौ फेदेरबोबाय आंबो बिसानो कामला सामला मावनानै दंफां रोगानानै मावनानै आं फेदेरबोबाय गथ'फोरखौबो आरो बिनि सायाव सिङाबो जखम जाना थाबाय दंफां रोगानानै दा गोबां खस्थ' मोननायनि गेजेरजों माइरं साइरं बिबायनानै जाहोबाय बिब्दिनो गथ'फोरा देरबाय लावबाय दा जों बे गथ'फोरनि सानि माबाखौ थांखिखौ जेनेबा आं सानदों आरो सिस्टार लाइनाव हरनोसै होननानै दा इसोरासो जुदि बिसोरखौ मोजाङै सायख'बालाय लांथों आं बेखौबो सानदों आरोना एसेनोसै आं बुंगोन दाथ' अन्दायगा लोगोफोर बे समाव आङो सोंबावनो लुबैदों आदसा नैबे देरागिजियाव थानायनि अनगायै नोंस्रा आरो बबावबा गावनिनो निजा हा थाग्रा मियादिफोर दं नामा बहाबा दं नामा गैया निजा हालाय जेनेबा आंनि आबौआसो जों डेमक्सो बायदों दा जेनेबा बे निजा हा बायबालाय मा जानो आंनि थाखाय आंनि नामाव गैखाया बे हाया बेबायदि गैया ओहो बेनिखायनो आं बेयाव थांबोला आंखौ होखारनोबो हानाय सानसेनि समाव दानो नै माबायदि बुङो गिर्जाफोराव थांनो नागिरबोला बादा होनाय रखम खालामो आरो आंनि न'खरनिफोरा बेनिखायनो आंहा गोसो दुखु मोननानै आं बेयावनो थानानै दा दि नोंसोरो बे जायगायाव बे जायगायाथ' हरिसिङा दा हरसिंगा हरिसिङानि बे रेलवे स्टेसननि खाथियाव थानाय मोनसे माथावरि बे मा सोरनि हा बे रेलवे डिपार्टमेन्टनि नामा डिपार्टमेन्टनिसो हायालै ना नोंसोर बायनानै लानाय जों लायाखै बेखौ बायनानै बेथ' रेलवे डिपार्टमेन्टनिखौथ' नोंसोरथ' मोननो हाया जों मोना बे दान्दिसेनि थाथ'नाय जायगाथिल' ना आरो नोंस्रा गावनो थानायनि जायगानो गैया दा फिसा हिन्जावफोरनि थाखाय गोबां मिजिं आरो थांखि दं दा बेनिखायनो बे रेलवे डिपार्टमेन्टनि सिङाव थानाय नैबे खलदाबसे हायाव बे बोरियाव थानानै बिसोर देरा लुनानै दं माब्लाबा नोंथांमोना सोरनिबा अनसुंथाइ एबा अननायनि दानफोर एबा सोरबा सरखारनिफ्राय एबा सोरनिफ्रायबा माबाफोर मोननो राहानि थाखाय बिदोंमोन नामा बेबायदिबो राहा मोनबाय नामा नोंसोर मोनाखैलै जों जेबो गैयाना जेबो गैया मोना नोंसोर दा मा सरखारनिफ्राय एबा ना बे थिंखौ हरनाया सोरबा थिखादार ना सोरबा जोंनि गेजेराव धोरोमनि खामानि मावग्राफ्रा अननानै बे थिंखौ बे न' देरा गिदिर लुनायाव थिं गरनैसोखौ बायना हरनाया सोरबा अननानै दान हरदोंमोन नामा बुंनो हागोन बे थिंखौलाय जोंनि बे जिरायनाय थिंखौलाय जों उदालगुरिनिनो सासे थिकादार मावो समर नार्जारि नामा औवारि बिथाङा हरदोंमोन जोंखौ अननानै बिनि बिसिया प्रमिला औ प्रमिला बिथांमोनहा हरदोंमोन आरो जोंखौ अननानै बियो गोबां दुखुथियाफोरखौ नायनानै थानो हाया बियो गोबां गावनि गैयाब्लाबो बे समरा सोरबा दुखुथियाफोरखौ अननानै गावहा गैयाब्लाबो बे गुबुननि हेफाजाब होयो बेयो बेनिखायनो बे इसोरा बेखौ अनो दा बेनिखायनो आं दा जाय अनदागा जोंनि फंबाय समर औवारिया सासे थिखादारब्लाबो नाथाय बे गावखौ गेदेर खालामाजासेनो अननानै नोंसोरनि बे बिनायाव अननानै बे थिंखौ हरदों दा बेसे गेदेर अननाय बिनि अनगायै सोरबा जोंनि धोरोमनि खामानि मावग्राफोर सोरबा जोंनि गेजेराव सोरबा गेदेर गोलावफोर सोरबा जानो हागौ जोंनि गेजेराव सोरबा अफिसारफोर इन्जिनियारफोर डक्टरफोर मिनिस्टारफोर नोंथांमोननो माबा हरनो थाखाय खुगाफोर सिदोंमोन नामा जों रावखौबो लोगो मोनाखै बिदि रावखौबो लोगो मोनाखै नुसनाखै दा बेजों लोगोसे नोंथांमोननिफ्राय आङो नैबे न'खरनिफ्राय नोंसोर मा लुबैयो नोंसोरखौ दोननो थाखाय थानो थाखाय गोबां संसारावथ' हावरिया मावरिया बिबायारि दङ बिसोर सोरखौ नायथ्र'नो होननानै बुङो दा नोंसोर बे सेनेलनि गेजेरजों माबा बुंनो हागौ नामा सरखारनिसिम खावलायहरनो हागोन नामा जोंनो अननानै जुदि अननायनि अनसुंथाइफोर हरोब्ला जोंबो इसोरखौ सिबिनायजों लोगोसे संसाराव समाजजों थांना थानो थाखाय जोंबो बोल मोनगोन होननानै खावलायहरनो हागोन नामा हागोन अनदागा गासै जोंनि बिटिसि सरकारनि आरो जोंनि आसाम सरकारनि सिङाव थानाय माखासे मानगोनां एमएलए आरो जोंनि बिटिसि सरकारनि सिङाव थानाय जाय एएम आरो लोगोसे एमसिएलए मानगोनां सारमोन बिथांमोना दुखुथिया न'खर नाथाय बिथांमोना गावसोर बै सोरबा एएम सोरबा एमएलए सोरबा एमसिएलए दरखं मोखांजों थांनो बिथांमोना जेबो बोलो गैया आरो बिनोबो जेबो बिसोर बोलो मोना बेनिखायनो आं दिनै
नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरो जाय जोंनि बे सरकारखौ सालायगासिनो दङ नोंथांमोना जा हायो अननायनि गेजेरजों बे दुखुथिया न'खरखौ नायहरनानै मिडिया गेजेराव थायो रेलवे डिपार्टमेन्टनि हायाव थायो बेखायनो अननायनि गेजेरजों नोंथांमोना जा हायो अनसुंथाइफोर हरगोन होननानै आंबो दिनै बे सोनि गेजेरजों नोंथांमोननिसिम खावलायहरो नोंथांमोनाबो मा बै माखासे MLA MCLA EMफोर सोरबा अफिसार इन्जिनियार डक्टरफोरनावबो बेबायदि अनसुंथाइ मोननो लुबैयो नामा लुबैयो नोंबो लुबैयो नामा लुबैयो लुबैनाया जाय MLA MCLA मानो नोंथांमोनाथ' MCLA MLA सोरबा मिनिस्टारफोरनि दरखं मोखाङावबोथ' थांनो साहस गैया गैया बिनोबो रोङा दा बेनिखायनो नैबे सोनि गेजेरजों बिथांमोना लुबैदों आंबो नोंथांमोनखौ गुरै आखाइ खबजानो खावलायहरो नोंथांमोनाबो खावलायहर दे खावलायहर दिनै बिथांमोना खावलायहरदों आरो बिथांमोना बे खावलायनायजों लोगोसे अनजाग्रा जायफ्रा बे चेनेलखौ नायबाय अननानै जोंनि मानगोनां जायफोर EM जायफ्रा MCLA जायफ्रा MLA जायफ्रा मिनिस्टार बिथांमोना अननायनि गेजेरजों बे हावरिया दुखुथिया न'खरखौ हेफाजाब होगोन होननानै अननायजों अनसुंथाइनि गेजेरजों हेल्प खालामगोन होननानै मिजिंथिबाय आरो दिनै बिथांमोननिसिम आंनि बे सोंनाय फिननायजों लोगोसे दिनै बे देरा गिजिखौ नोंथांमोनाबो नुबाय आरो बे दैसा गाथोन दं बेखौ दसे उनाव मिथिहोगोन नैबे दैया बेखौ खुरखा फैसिगोन बाहायबो थानो जायगा बिस्रा दैया खुरखानाया मानोना बे हरिसिङानि मोनसे दालांनि सेरावनो बिसोरो दङ बेखौबो सानसे समाव खुरखालांनो हागौ आरो बेनिफ्राय बिसोरो बे जायगानिफ्राय गोजानाव गोदाव सोराव बबेबा प्लेटफर्मावबो थानो गोनां जागोन दा बेनिखायनो खेबसेबाव फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै इसोरनि मुङै गोथार जिउ इसोरनि मुङै गासैनिसिम आंनि गोरबोनाखौ जासिनाय फोजोबबाय गोजोन्थों